खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म दायो आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जैमागुरि गसाइगाव जैमागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव बेयाव सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेथु जानानै थांनाय बे जानानै थांनायनि सायाव दिनै आबुङै जों मिथिसारनो नाजादों दे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेथु सानथामनि हाबाफारि लानानै जिहेथु दैदेनलांनाय बे दैदेनलांनायनि सायाव बानजाय आफादनि जानानै बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा दिनै मा थांखि बा बिथांमोननि जिहेथु जानानै थांनाय हाबाफारिफोरनि सायाव गुवारै बुंफोरनो थाखाय जोङो आंनि खाथियाव थानाय बिद्यासागर ब्रह्म जाय ओनसोलाव जादों बे ओनसोलनिनो थागिबि बिथांमोननि नांथाबनाय नाजानायनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा सानथामनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांबाय आरो लोगोसे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिहेथु आदर्शफोर नेमखान्थिफोर बेफोरखौ बे दिनैनि बे सानथामनि हाबाफारिनि मेलनि गेजेरजों गेदेमा सुबुंफोरखौ लानानै दिनै बेयाव बे मेलखौ आबुङै जाफुंसार होलांबाय बेयाव गोबां गेदेमा बिथांमोना जिहेथु मोजां गुरुदेबनि नेमखान्थि गुरुदेबा समाजाव मा बिहोमा होलांदोंमोन गुरुदेबा ब्रह्म धोरोमखौ मानो आसामाव लाबोदोंमोन बा ब्रह्म धोरोमखौ बर'नि गेजेराव मानो लाबोदोंमोन बिनि सायाव साफ्रोमबो जिहेथु दिनैनि बे सानथामनि हाबाफारि लानानै 46थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु मेलाव गुवारै खेंफोरनानै होलांबाय थारैनो बे ओनसोलनि जाय मेलखौ बा जाय दिनैनि 46थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु दैदेननाय बा खुंलांनाय बे खुंलांनायनि सायावनो जोङो बिद्यासागर ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिन्थिना लाङो दिनै बे समाव दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानानै माबायदि मोन्दों आरो बिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो दिनै मा मेसेज होनो सानो बेखौ बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स निउस चेनेलखौ बरायग्रोबाय दिनै जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम 46थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोबोद नाजानायनि गेजेरजों जोंनि गसाइगाव हालामनि जयमागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जों जे खुंफुंनाय बे खुंफुंनाय हाबाफारियाव जोङो जोंनिनो गसाइगावनि बारग' टाउन मासिगिरि बिथां मुस्रि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथाङा बानजाय आफादनि सासे आफादगिरि आरो बे बानजाय आफादनिनो नेहाथारि बिथां मुस्रि नरपति ब्रह्म आरो लोगोसे बानजाय आफादाव थानाय साफ्रोमबो मावथिफारिया मोनफ्रोमबो जे मावसोम दालाइसा आफाद बिथांमोननि जे मावनाय बेखौ जों गिबियावनो बाख्नायग्रोनांगोन आरो जोंहा जोबोद खाफाल गोनां जोङो नैबे खुंथायनि गेजेरजोंनो बानजाय आफादनि दारै जों मोनसे लाइसि आफाद सुजुनानै जों गांसे जोंमा लाइसि जों दिहुननो हादों बियो खोब जोंनि ओनसोलनि थाखाय आरो जयमागुरि रायजो राजा आइ आफानि थाखाय जोंनि मोनसे बियो गिदिर मोनसे जारिमिन दा बे हिसाबै जों जोबोद गोजोननाय दङ आरो बे गोजोननायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ नाजादोंमोन आरो दिनै आं बुंनो लुबैदों जे जोंनि धोरोमारि आफादनि जिहेतु जथुम्मा बेखौ खुंफुंनायनि मेन जाहोनानो जाहैबाय गुबै जाहोनफ्रानो जाहैबाय जों खुंफुंनायाव जोंहा मोनसे ओनसोलाव एबा जों जेनेरेसनफोरनि थाखाय जों माबा मोनसे बिहोमा गालांनो हायो नामा आरो बे बिहोमानि गेजेरजोंनो जोङो इयुन बिदिन्थायाव जोंनि जे थांखि जोंनि जे मावनां हाबा बेफोरखौ आरो बिनिफ्राय जों मोनसे गोख्रैथि खालामनो हायो नामा बे उसिला लानानै जों दिनै बयनिबो आरो जों आरो जोबोद बाख्नायनांगोन जे बे एसेबां गिदिर मोनसे कनभेनसनखौ जयमागुरि गामि दरसेयैनो संनाय खावनाय जाहोनाय लोंहोनाय एभ्रिथिं बिबानखौ रुजुननानै मावनानै नैबे गिदिरथार बे सानथामनि हाबाफारिखौ बारहोनाया बे गोरलै बाथ्रा नङा बेनिखायनो आङो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै बे जयमागुरिनि गासैबो रायजो राजा आइ आफानिसिम माने खर' गंग्लायै एबा सिबिनाय खुलुमनायखौ बावो दा बेबायदि जोङो नैबे जिहेथु जोंनि खुंथाय बे खुंथाया दिनै जोबोद मोजाङै बारलांबाय 1 थारिखनिफ्राय जागायजेननानै 3 थारिखसिम दिनै जे जों मोनसे जाफुंसारनायखौ जों मोननो हादों बियो जाहैबाय जोंनि गासैबो जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिङावनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोननि प्रसार संसद जोंहा गोबां दङ आरो बेबादिनो बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिङावनो जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्ट दं आरो लोगोसेनो दं जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि बर्ड बेबायदिनो फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा
गोबां खामानिखौ मावबोदों। दिनै जाय हाबाफारिनि गेजेरजों जों गुरुदेबनि माखासे गोबां जाफुंसारनाय हाबाफारिखौ जों मोननो थांगासिनो दङ आरो जाफुंसारगासिनो दङ। आरो दिनैनि बे नैथि हाबाफारियाव जोंहा फुंनि बाहागोआव गुरुदेबनि सायावनो मोनसे सेमिनार दंमोन, सावरायमा मेल। बे मेलनि मासिगिरिया जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि सहेन्द्रनाथ बसुमतारी बाबाया मासिगिरि महरै दिनै मेल सामलाय मेलखौ दैदेनदों। आरो बेवहाय फुंखा सुबुं महरै जोंहा सानै बाहागो लाफैनो हादों। CIT कलेजनि लोगो बेरेंगिरि डक्टर बिहुं ब्रह्म सार आरो जोंनि गसाइगाव फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसार डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी सार बिथांमोना फैनानै दिनै गुरुदेबनि जे बिहोमा बिनि सायाव जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गुवारै बेखेवना होलांबाय। बिनि थाखाय बिथांमोननिसिम जों धोरोम आफादनि जानानै धन्यबाद बावो। बिथांमोननि जे बिजिरनाय बे बिजिरनायाव गुरुदेबनि गोबां सानस्रिफ्रा बेरखांदों। गुरुदेबनि जे मावनाय बेफोर गोबां हाबाफारिफ्रा दिनै गुवारै गेवलांदों। बे मोनसे जोंनि जाफुंसारनाय होननानै जों सानदों। दा बेवहाय दिनै नोंथांमोनहा बेयाव मोनसे निउस चेनेल हिसाबै जे पाब्लिश खालामनो थाखाय फैदों, बिनि थाखायबो जों गिबियावनो नोंथांमोनखौ जोबोद बरायनानै लाबाय। आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो जोंनि जे मावबिहोमा एबा मावथाय सिबिथाय मोनफ्रोमबो बेबहारिक फार्माटिक कार्जनि जे हाबाफारिफोर बेफोर बुहुमाव गेवलांसारथों। आरो दिनैनि बे निउस चेनेलनि गेजेरजोंनो आङो दिनैनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरनि गेजेराव आं मोनसे मोजां मेसेज होनो सानदों। धोरोमा जाहैबाय मोनसे हमथानायनि जे बिहोमा, बिनि बिहोमाजों गावखौ जों गायसननो हायो। आरो बे गायसननायनि गेजेरजों जोंनि जे थांखि, जोंनि जे मावनां हाबाफोर, बेवहाय जोङो धोरोमखौ जुदि जों मोनसे आयदा हिसाबै जुदि लानानै जों बेनि गेजेरजों जुदि थाङोब्ला जोंनि इयुन बिदिन्थायाव जोंनि जे मावनाय बेफोर मोनसे गोख्रों जायो। आरो जेब्लायबो गावखौ जोङो मोनसे कनसेप्सनाव जों लाखिनो हायो। बिनि थाखाय गासैबो लाइमोनफोरा धोरोमनि गेजेरजों शिक्षा बिथिङाव आवगायबोनांगौ, मोनसे मोजां हाबाफारिफ्राव जों बाहागो लानांगौ। जों जाहाथे फेग्रा मुवा बेसाद गाज्रि आयदायाव जों लिप्त जानानै दाथाथों, थाबथानानै दाथाथों। बैफोर गाज्रि आयदानिफ्राय जों बारग'नानै गावखौ मोनसे उदां, जोंनि जे सोलोंथाइ बिथिं, जोंनि जे धोरोमारि बिथिं, जोंनि जे समाज फोसाबनाय बिथिं, एभ्रिथिं गासैबो बिथिङाव जों जाहाथे जौगानो हायो बेखौ जों आसा खालामदों। आरो बे थांखिखौ लानानै दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जोङो बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ। जों गंफ्रोमबो गामियाव जों मोनसे सेमिनार लानायनि गेजेरजों थांखि लादों। बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। जेखि धोरोमावनो थाया मानो थाथों जों बेखौ बुंनो थाङा, नाथाय मोनफ्रोमबो धोरोमनि लाइमोनफोरा एबा जोंनि गारजेन लेभेलनि मानसिफोरा जों गोख्रों जानांगोन। समाजफ्राव जोंनि गुबुंले थासारिफोरखौ जों बोखारनानै गुरुदेबनि जे फिल'सफि, जे आदर्श, बेखौ जों गोरबोआव लानानै जोंनाव जाहाथे निसा जुक्तफ्रा जानगारनानै जों मोनसे श्रेष्ठ जिबि हिसाबै जोंनि जे आब्रुथि जों बेखौ जाहाथे बयनिबो गेजेराव जों राननानै होनो हायो एबा समान जों खालामना होनो हायो। मोनफ्रोमबो धोरोमारि आफादफ्रानो जौगाथों, मोनफ्रोमबो धोरोमारि आफादनि सुबुंफ्रानो मोजाङै मोनसे सुसंस्कारनि गेजेरजों रायजोखौ जानो हाथों, जों बेखौ आसा फारिदों। आरो दिनैनि बे खुंनायाव निस्सय जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो बानजाय आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो मावसोम दालाइसा आफादफोरा मेंनो रोङै मावनानै जे बे दिनैनि बे गिदिरथार मोनसे खुंथायखौ जे जों खुंफुंनो हादों, बिनि थाखाय आं दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लाइमोन आफादनि जानानै बे आफामोननिसिम आइमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनैनि बेवहायनो जोङो आरो मोनसे हाबाफारिखौ लादों। जोंनि समाजाव एबा जोंनि गासैबो आफादारि बिथिंफ्राव बेफोर मोनसे नेरसोन महरै थाथों आरो बे मोनसे मावथाय हाबाफारि जानानै थाथों। जों बेवहाय नोजोर बोनानै जोंनि जे मोजां मावगिरिफोरखौ जोङो सानै सेलेक्सन खालामनानै जोङो पद्मश्री डक्टर कामेस्वर सार बैसोगोरा हिसाबै आरो जयमागुरि गामिनिनो मानिनां मुस्रि फनिन्द्रनाथ ब्रह्म बाबा, बे बाबामोनखौ जोङो दिनै मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। बरायनाय हाबाफारियानो जाहैबाय आदर्शखौ फोथांनानै लाखिनाय। बिथांमोननि जे बिहोमा, बिथांमोनहा जोंनो जोनोम जानायनिफ्राय गावसिनि सोलोंथाइ लानायनिफ्राय गावसिनि खार्यखाल मावनायनिफ्राय रायजो जानायनिफ्राय लानानै जेरैबो बिथिङाव बिथांमोनहा जे बिहोमा खोख्लैबाय, बै बिहोमा खोख्लैनायखौ जोङो मान होनानै बे माननि गेजेरा जाहाथे बुहुमाव थांनानै थायो, बे मान होनाय जिनिसखौ जों सोलोंनानै लानो हायो, बेखौ जे बे हाबाफारिखौ लानानै जोंनि बेखौ मावनाय जादों। बिनि थाखाय जों जोबोद गोजोनदों आरो बेफोर इयुनावबो थाबाय थागोन, थांनानै थाथों बे बरायनाय आरो मान होनाय हाबाफारिफ्रा। बेखिनिखौ बुंनानै आं दिनै प्राइम्स 24 हेडलाइन्स निउस चेनेलनिसिम जोबनायाव आरो रोजा रोजा साबायखर बावनानै गासैबो आइ आफामोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बे सुंद' जे खेंफोरथि बेखौ होनानै बेवहायनो फोजोबनाय जाबाय। ओम पुर्ण परब्रह्म ज्योतिष रूपाय नमो नमः। ओम।
प्राइभेट लाइन्सनि बिजोंनि गेजेरजों जोङो दिनै गोनांथार बाथ्रा जायखौ जोङो गोजान जायगानिफ्राय बे जायगायाव जाहाथे बेफोरनि रादाबफोरखौ लानो फैदोंमोन थारैनो बेयाव जोङो बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय बेनो जादोंमोन बिद्यासागर नार्जारि बे जाबाय जोंनि बे बिद्यासागर ब्रह्म बे बिथांनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय जे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेथु जानानै थांनायनि सायाव रेबें बुंनानै होबाय आरो बिथाङा सासे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोनगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि फोसावगिरि हिसाबै दिनै गोख्रोङै धोरोमनि सायाव धोरोमा मा धोरोमखौ ओरैबायदि मोनसे रिसार्च खालामनानै बिथाङा गावनि जिहेथु जिउआव मोननांगौ मोनफ्रोमबो धोरोमनि सायाव बिजिरनानै मोननो हानाय सासे समाज सिबियारि एबा धोरोमखौ मोजां मोनग्रा बिद्यासागर ब्रह्म बिथाङानोमोन थारैनो बे ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्रा रावबो मिथियै गैया बिथांनि सायाव साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांफ्रा मिथियो बिथांमोना मिथियो थारैनो ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि साफ्रोमनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनै नैबे प्राइम 24 हेडलाइन्सआ दान्दिसे सम दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 46थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मानिफ्राय जोङो बिदाय लाबाय साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनानै आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ होनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।